बिसायख'थिनि बे मुहूर्त समाव माखासे खोथाफोरखौ जोङो स्पष्टयै फोरमायनांगौ आरो बुंनांगौनि थाखाय खौरांगिरि मेल जोङो हांख्रायनाय जादों आरो गिबियावनो आं बे बाथ्राखौ स्पष्टयै बुंनो नागिरदों जे थांनाय 2020 मायथाइनि बिटिआर गोरोबथा बा बड' गोजोन गोरोबथानि उनाव बिटिआरआव जि मोनसे सान्थि गोजोन गायसननायनि खामानि दुलाराय बर' फरायसा आफाद बिटिआरनि गासै हारि माहारि रायजो राजाफ्रा बयबो मदद होनानै बे खामानिखौ गोग्गोमैनो मोजाङैनो मावफुंनायनि थाखाय दिनै जोङो सान्थि परिबेसाव बयबो माने जिउ खुंनो थाखाय खाबु मोनदों। दा बेबायदि थासारियाव जेराव 35 लाख मोनबा जिल्ला बे मोनसे जनसंख्या आरो फैबाय थानाय समाव 22 सेप्तेम्बर 2025 बिटिसिनि जी इलेक्शननि डेट थिक खालामदों प्राय 26,58,000 भटारफ्रा बेयाव बाहागो लागोन। दा थांनाय समफोराव जि गोजोननि मोनसे परिबेसमोन आरो दिनै बिसायख'थिनि बे सम खोन्दोआव गोबां जायगायाव हानजाफोरनि जिखिनि फोसावदिं मेल हरनि समाव बबेबा हानजाया बबेबा हानजाखौ गाग्लोबनाय बबेबा हानजाया बबेबा हानजानि गारि सिमफायनाय आरो अफिस लन्ड' भन्ड' खालामनाय बायदिसिना थासारिखौ जों नुनो मोनदों। आरो मैया रामफलबिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय गसाइनिसिना इउनिट कमिटि एबसुनि अफिसखौ लन्ड' भन्ड' खालामनानै बा बेखौ आक्रमण खालामनानै बेयाव थानाय जि गारि बे गारिखौ माने सिमफायनानै थांनाय जि जाथाय बे जाथायखौ आरो गासै जिखिनि थासारि जालांबाय दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रों रावजों जों सोंखारिदों आरो जाय बिथांमोना गसाइनिसिना इउनिट कमिटि एबसुखौ गाग्लोबनायाव इनभल्भ दङ जाय कालप्रिट्सफ्रा बिथांमोनखौ क'क्राझार जिल्ला पुलिसा गोख्रै एरेस्ट खालामनांगौ आङो एसपि बिथांखौ खावलायदों टेलिफनिक रायलायहरनाय जादों आरो जिल्ला प्रशासनखौ आं खावलायदों जे कुनु कारनाव जाहाथे बेबायदि जातिनि मोनसे माने स्वाभिमाननि जि मोनसे अफिस जोंनि जातीयताबादनि हारिनि थाखाय जि खामानि मावग्रा फरायसा आफादनि जि मावखुलि बेखौ गाग्लोबनायखौ जों मालाबाबो रेहाय होनो हाया। गुबुन फारसेथिं जाय जि दोलोआनो जाया मानो हरनि समाव जि गाग्लोबलायनाय जि माने गावजों गाव माखासे जिखिनि थासारि जादों बेखौ बयबो संजमै नागारनांगौ स्तब्ध खालामनांगौ आरो आसाम स्टेट इलेक्शन कमिसन आसामनि रायजो बेंगिरि आसामनि गिबि मन्त्रि आरो डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन माने डिस्ट्रिक्ट कमिशनार आरो एसपि बिथांमोना माने कन्ट्रल खालामनांगौ। भटिं राइटआ जोंनि डेम'क्रेटिक देशनि माने जोंनि माने अधिकार आरो बेयाव 22 तारिख आरो दिनैनिफ्राय जि सम खोन्दो दङ बे सम खोन्दोआव जाहाथे मानसिफोरा कुनु माने गिनाङा जासेनो माने कुनु थासारियाव गोलैनाङा जासेनो बिथांमोना जाहाथे भट हैनो हायो बिथांमोना जाहाथे गावबा गावनि खामानिखौ मावनो हायो बिनि थाखाय जिखिनि सिकिउरिटि जिखिनि बेयाव रैखाथि माने साफिसियेन्ट प्रटेक्शन आरो सिकिउरिटि होनांगौ होननानै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा दाबि खालामदों। लोगोसे जों खावलायदों जे रायजो राजाफोरा मेक्सिमाम भट होनायनि गेजेरजों सान्थिनि बिटिआर बे बड'लेण्डखौ मुलुग दरबाराव बा भारत आरो सा सानजा बा आसामाव बयनोबो बे मेसेजखौ दैथायहरनांगौ। दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय रायजो राजानिसिम मेक्सिमाम भट होनायनि थाखाय बाहागो लानो थाखाय आङो खावलायबाय जाहाथे जोङो डेम'क्रेटिक मोनसे जि राइटखौ एक्सारसाइज खालामनो हायो। नैथि बाथ्राया जाहैबाय दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनि समाव थांनाय समनि जिखिनि माने गोलाव एबसुनि जि जारिमिन दुलाराय बर' फरायसा आफादा राजखान्थि दाबि बड'लेण्ड आलादा रायजो लानानै खामानि मावबोदोंमोन आरो बड'लेण्ड आन्दलन खालामबोदों। बे आन्दलननि समाव बड'फाया जि समाव थांनानै दङमोन आरो बिथांनि नेतृत्वआवनो बर' आन्दलन आरो दिनै बिथांनि सोमावसारनायजोंनो आरो उननि समाव बिएलटि एनडिएफबिनि सोमावसारनायजोंनो मोनथाम जों गोरोबथा मोननो हाबाय। बे गासै थासारियाव दुलाराय बर' फरायसा आफादा मालाबा इन्डिपेन्डेन्टलि जों बिजाथि सिखांहोदों मालाबा जोङो हानजा दादों जिहेतु बड'लेण्ड आलादा रायजोआनो मोनसे पलिटिकेल इस्यु पलिटिकेल डिमान्ड पलिटिकेल इस्यु बे रिजल्भ जायो। पार्लियामेन्टआव एमपि दैथायहरनांगौ विधान सभायाव एसेम्बलि दैथायहरनांगौ विधान सभा आरो पार्लियामेन्टनि फ्ल'राव डिबेट डिसकासन खालामनानै बे इस्युखौ जोङो
रिजल्व खालामनांगौबा जोंनि मोनथायनि अधिकारखौ जों मोनफुंनांगौ बेखायनो मालाबा पार्टी दादों मालाबा गोजानाव थादों मालाबा सरकार लाबोदों मालाबा सोरखौबा समर्थन होबोदों आरो बे फैयै फैयै दिनै 2020 नि एकर्डनि जि दफाफोर बे दफाया खावसे मावफुंजाबाय बे मावफुंजानायनि उनाव आद्रा थानाय जिखिनि दफा 125 एमेन्डमेन्टखौ पास खालामनांगौ फैबाय थानाय डिसेम्बर दानखौ जोङो टारगेट खालामदों जे 125 एमेन्डमेन्टआ पार्लियामेन्टआव पास जानांगौ सिमाया बारायनायजों लोगोसे समस्ति बारायनांगौ आरो VCDC इलेक्शन जानायजों लोगोसे भारत सरकारनिफ्राय डाइरेक्ट फाइनेन्स आर्टिकल 280 नि गेजेरजों फैनांगौ 125 एमेन्डमेन्टनि बिलआ पास जानायनि उनाव दा बिनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे 5 बोसोराव जि 3.5 बोसोरनि सरकार खामानि मावनो बिथांमोना स्कप मोनबाय एकर्ड सिगनेटरिनि जाय लिडारशिप दङमोन बे 3.5 बोसोराव बिथांमोना जिखिनि हायो सुक्तिनि माखासे दफाखौ मावबाय आरो एबसुआबो दिल्ली दिसपुराव जोङो मेक्सिमाम बार्गेनिं आरो डिमान्ड खालामनानै जों लाबोनानै हाबाय सिमा बारायनाया दिनै गहपुरसिम सहैबाय बर' रावा दिनै अफिसियेल लेंगुवेज हिसाबै मर्यादा मोनबाय आरो लोगोसेनो दिनै एसोसिएट अफिसियेल लेंगुवेज हिसाबै मर्यादा मोनबाय 10 खान कलेजा प्रभिन्सियेलाइज जाबाय जेलाव थानाय NDB-फोरखौ जों दिहुननानै लाबोनो हाबाय गोबां माखासे खामानिखौ जों दिनै मावनानै लानो हाबाय किन्तु आद्रा दफाखौ मावफुंनांगोन कर'ना भाइरास कभिडनि थाखाय 1.5 बोसोर टाइम मोनाखिसै डिसेम्बर दाननि 15आ सरकारनि टाइमलाइनमोन किन्तु सेप्तेम्बर दानाव बिसायख'थि जाबाय बे 1.5 बोसोर टाइमा जिहेतु बिथांमोना टाइम मोनासै हाग्रामा महिलारिनो 2003 आव सुक्तिनि उनाव 5 आव एबसु BLT बर' रायजो राजा बिटिआर बासि रायजो राजाया मेन्डेट होदों बेखायनो 2020 सनसिम प्राय 17टा बोसोर हाग्रामाया एकर्डनि खामानि मावनो जौगानायनि खामानि मावनो स्कप मोनदों जिखिनि मावनो हायो मावबाय जिखिनि मावनो हाया बिथाङा गारनानै थांबाय बेखायनो जोङो खावलायदों सुक्ति सागानगिरि जायफोर बिथांमोना 5 बोसोर सरकार सालायबाय बे एखे लिडारशिपखौनो फिन खेबसेबाव जोङो सरकाराव लाबोनानै सुक्तिखौ 100% मावफुंनायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा बिटिआरनि गासै रायजो राजाजों लोगोसे बर' रायजो राजाखौ जोङो खावलायदों दिनैनि समाव जों जाय जोंखौ गाज्रि बुङा मानो जाय जोंखौ दाय होआ मानो जों लुबैयाखै जे आसाम एकर्ड बायदि आसु आरो AGP-नि गेजेराव जि मोनसे डिफारेन्स फैनायनि उनाव आसाम एकर्डआ दिनै AGP-आ मोननै टार्म सरकार सालायसेयावबो 40 बोसोर गोलैनानै थाबाय बेबायदि थासारिखौ जों लुबैयाखै आरो जों लुबैदों जों खालामनाय एकर्डआ 100% खम समनि गेजेराव मावफुंजानांगौ जोङो रुवाजों आथिङाव दानना लानो नागिराखै जोङो 100% बड'लेण्डनि बर' रायजो राजानि जातीय सेन्टिमेन्ट आन्दोलननि बिनिमयाव 5000 शहीदनि गोथां थैनि बिनिमयाव जि BSc BTC BTR सुक्ति जाबाय बे BTR सान्ति सुक्तिनि दफाफोरखौ 100% जोङो मावफुंनायनि थाखाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा बयबो रायजो राजाखौ एकर्डनि फेभाराव एकर्ड इमप्लिमेन्टेसननि फेभाराव आरो एकर्डखौ 100% मावफुंनायनि इन्टारेस्टआव रायजो राजाफ्रा गोसोनि बिबेकखौ संदाननानै भट होनो थाखाय आं बयखौबो खावलायदों मानो होनोबा जों जेब्लायबो फोथायो रिजनेल सेन्टिमेन्ट रिजनेल पार्टिनि कनसेप्टखौ आरो बेखायनो हाग्रामा महिलारि प्रमद बर'खौ ज' रायलायनो थाखाय बर' थुनलाइ आफाद एबसु XBLT XNDB ट्राइबेल संघ आबोफ बर' समाज हारिमु आफादजों बयबो 16टा आफादा लिंहरदोंमोन हाग्रामा महिलारिखौ लिंदोंमोन बिथाङा रायलायनो फैयाखिसै प्रमद बर' बिथांखौ लिंदोंमोन बिथाङा रायलायफैबाय आरो बिथाङा हाग्रामा महिलारिजों रायलायनो होननानै जोंनो खोथा होनानै गालांदोंमोन किन्तु मोनसे लाइनजों फैयासै मोनसे लाइनजों फैबाय दा बे खौसेथि बे बुजाबुजि जे मोननै रिजनेल पार्टी UPPL आरो BPF-नि बे जाफुङाखिसै दा जाफुङाखिसैबा जोंनि लामाखौथ' जों गोथोङै थांनांगोन कारन एकर्ड मोनसेखौ खालामनानै एबसुआ गारना दोनोबा उननि समाव एबसुखौ आरो बदनाम होगोन जे एकर्ड मोनसे खालामनानै गावनि निजा सरकार लाबोनानै एबसुआ एकर्डखौ 100% मावफुंनो हायाखिसै दाबिखौ जों खालामदों सरकार टु सरकार गभर्नमेन्ट टु गभर्नमेन्ट मावनायनि खामानिया बिटिआर क'क्राझार दिसपुर आरो दिल्लीनि खामानिया सरकारनि खामानि दा बेखायनो जिहेतु बे इउनिफिकेशन एलायन्सआ जिहेतु साक्सेस जायासै उननि समाव मा जायो जोङो बिनि रेसपन्सिबिलिटिखौबो जोङो सिगाङाव लानानै खामानि मावलांगोन जोङो बेखौ नागाराखै किन्तु खोथाया जाहैबाय दिनैनि टाइमाव आन्चलिक शक्तिया आन्चलिक दला स्टेरिंखौ हमनानै बिटिआरखौ लिडारशिप लानांगौ आरो दिल्ली आरो दिसपुरा आन्चलिक बे माने शक्तिखौ
सापर्ट खालामनानै मदद होनानै आशीर्बाद होनानै बिथांमोना मिलि जुलियै बिटिआरनि एकर्ड इमप्लिमेन्टेशन बिटिआरनि बड'लेण्डनि गासै रायजो राजानि 26टा जनगोष्ठी 35 लाख जाति जनगोष्ठी बर' हारिनि जि आबेग आरो सेन्टिमेन्टखौ इमप्लिमेन्ट खालामनायजों लोगोसे जौगाहोनायनि थाखाय खामानि मावनांगौ आरो बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि स्पष्ट खोथाया जाहैबाय इमप्लिमेन्टेशननि सार्थआव जाय जेखि बुङा मानो जोंनियाव बिकल्प लामा गैया जोंनियाव बिकल्प पन्था गैया जोङो दिनैनि तारिखआव जोंनि बिसार बिबेचनायानो राइट होननानै जों सानदों आरो दिनै जायफोरा जोंखौ गोरोन्थि होननानै सानदों फैबाय थानाय समाव बिसोरो बुंगोन जे एबसुनि जि खोथा एबसुआ जि खोथाखौ बुंदोंमोन बेनो राइट होननानै फैबाय थानाय समाव जोंनि रायजो राजाया बेखौ बिसार खालामगोन आं बेखौनो बुंनानै दिनैनि जि खौरांगिरि मेलाव जिखिनि खोथा बुंनांगौ दङमोन आं बेखिनिखौ फोरमायबाय गोजोन्थों।